दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गासै आसाम नाङैनो मोनफ्रोमबो दख'रा आरो जिल्ला आरो मिरु हिसाबै जिखिनि 13 बोसोर सिंनि जि फुटबल बादायलायनाय बे बादायलायनाय हाबाफारिया बाख्नायथाव जादों होननानै आं सानो। मानो होनोबाथाय आथिखालाव जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां गेलेगिरिफ्रा माखासे माने खाबु मोनैनि थाखाय थाद'नो गोनां जायो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव गुबुन गुबुन मावफारिफोरजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ गोजोरथायारि सोलायनाय बे सोलायनाय बिमुंजों मोनसे स्थायि मोनसे जोंनि ओनसोलनि थाखाय बा जोंनि हारिनि थाखाय सोलायनाय लाबोनो थाखाय बिथांमोना गुबुन गुबुन हाबाफारिजों लोगोसे नैबे फुटबल बादायलायनायखौ लादों। आं आसा खालामो जोंनि लाइमोनफोरा बिदिनो गेलेनानै जाहाथे मोनसे गासै आसाम नाङै गासै भारत नाङै गासै बुहुमनि गेजेराव मोनसे मोजां गेलेगिरि बा सासे मोजां गेलेगिरि जानो हायो। बेखौ आं मिजिंथियो। आरो गोजोनथाव मोनसे बाथ्राया जाहैबाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय 13 बोसोर बैसोनि सिंनि जिखिनि बादायलायनाय हाबाफारिफोर बे बादायलायनाय हाबाफारिखौ आसाम सरकारनि जोहै मोनसे बड'फा एफसि मुङै मोनसे एफिलिएटेड बिथांमोना खालामना लानो हाबाय। आरो बेनिफ्राय जों आसा खालामनो हायो जिहेतु मोनसे लेभेल थायो बे लेभेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि बा जोंनि हारिनि गेलेगिरि बिथांमोना नै बड'फा एफसिनि हेफाजाबजों गेलेनानै जोंनि आसाम भारत बा गुबुन गुबुन बादायनाय हाबाफारियाव बिथांमोना थोंजोङै बाहागो लानो मोनगोन होननानै आं मिजिं खालामो। आरो बियो गासै जोंनि ओनसोलल' नङा, गासै बुहुम नाङैनो गासै भारत गासै आसाम नाङैनो जौगाफुबाय थानाय लाइमोनफोरजों लोगोसे गुबुन गुबुन थाखोनि जिखिनि सुबुंफोर दं बे सुबुंफोरा माखासे माने गाज्रि खामानिफोरजों सोमोन्दो थानायखौ जों नुनो मोनो। बियो ड्राग्स जानायानो जा, बाइक साफ्रेलाबायनायानो जा, बा बायदिसिना जोंनि जिखिनि एडिक्टेड जौ लोंनायानो जा, बेफोरबायदि हाबाफारिखौ जों बेफोरबायदि खाथि सोमोन्दो दं होननानै जों बांसिनानो खोनानो मोनो। आं आसा खालामो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि समाजनि गासैबो दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि हाबाफारिनिफ्राय लाइमोनफोरखौ एसे सांग्रांथि खालामनायजों लोगोसे आरो नैफोरबायदि फुटबल कम्पिटिसनानो जा, गुबुन गुबुन जिखिनि बादायलायनायफोरानो जा, जिखिनि हाबाफारिफोर बेफोर हाबाफारियाव बिथांमोनखौ बाहागो लाहोनो हायोबा आरो एवारनेस खालामनो हायोबा बेफोरबायदि जिखिनि गाज्रि हाबाफारिफोर बे हाबाफारिनिफ्राय एसेबाबो बिथांमोनखौ रैखा खालामना लाखिनो हागोन होननानै आं सानो। आरो बिटिसि सोरखारनिफ्राय गेलेनाय बिथिंखौ नोजोर बोनानै दिनै मोननै जिखिनि स्पर्ट्स एकाडेमि, मोनसेया हिन्जावसाफोरनि आरो मोनसेया हौवासाफोरनि, जाय एकाडेमिनि गेजेरजों जों उन्दै समनिफ्रायनो बेवहाय गेलेनायनि सोमोन्दै जों फोरोंनायजों लोगोसे सोलोंथायारि माखासे बिथिंखौ नोजोर बोनानै बेयाव थोंजोङैनो थानानै जिखिनि गेलेनाय आरो फरायनाय बे हाबाफारिखौ जों खेबसेनो बे एकाडेमिनि गेजेरजों लानो हागोन होननानै आं सानो। आरो बेनि अनगायैबो थुलुंगा होनो थाखाय बिथांमोनखौ ISPLनि बेबस्था आरो फैगौ 30 जुलाइआव जानो गोनां जि दुरान्ड काप, बे दुरान्ड कापखौबो जों बिटिसि सोरखारनिफ्राय हाबाफारिखौ लानाय जादों। आरो आसा खालामो जोंनि फैबाय थानाय लाइमोनफोरा, गेलेगिरि बिथांमोना आरो गेलेनाय मोजां मोनगिरि बिथांमोना अरायसमबो बिटिसि सोरखारनि जिखिनि थांखि आरो नोजोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मोन्थोर, बे मोन्थोरखौ गनायना लानानै निस्सय आवगायलांगोन होननानै आं आसा खालामनो हायो। आरो गेलेमुनि अनगायै हारिमु आरो थुनलाइ बिथिङाव दिनै माबायदि हाबा मावबोनो थियारि? गेलेनायनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफाद बा जोंनि ओनसोलाव गुबुन गुबुन थुनलाइयारियानो जा बा हारिमुवारि बिथिङावनो जा गोबां सांग्रां जाबोनायखौ जों नुनो मोनो। नाथाय जोंनि गेजेराव माखासे फोरोंथायारि जिखिनि बादाफोर, जिखिनि एवारनेसफोर, बे एवारनेसा खोब खम जानाय नुनो मोनो। आरो जिखिनि फेसिलिटिफोर थानांगौ बे फेसिलिटिफोरखौ थानायखौ जों खम नुनो मोनो। अब्लाबो आं आसा खालामो बिटिसि सोरखारनिफ्राय जेसे हागौ एसे हेफाजाब होनायजों लोगोसे गोसो गुदुं बै थुनलाइगिरिफोर बा हारिमु बिथिंनि जिखिनि गोसो गुदुं मेथाइ रोजाबग्रा बा मोसागिरि बिथांमोनफ्राबो लेखा फरायनायजों लोगोसे गावनि जिउखौ दैदेननो थाखाय नैबायदि लाइनजों जुदि आवगायलाङोबा गासै गावनि जिउखौ दैदेननायाव एसेबाबो गोरलै जागोन होननानै जों सानना लानो हायो। आरो मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।